मजा नांदों खिन्थु गाखोनानै। होद खर' गिदिंगोन र' भाइ साब। जोहोलावफुरि पार्कनि भिउ पइन्टनिफ्राय बिदि भिउ नुयो पार्कखौ, पुरा एरियेल भिउखौ बिदि नुयो। हाय एभ्रिवान, आं दा बर्थमान दंफैयो जोहोलावफुरि पार्कआव। ओमफ्राय हाबथ'वाखैनो आरोना। नैबेखिना जोहोलावफुरि पार्कनि पार्किं स्पेस। ओमफ्राय मेन गेटआ बै नुहुरनाया मेन गेट। जों दा सिङाव हाबलांसै। जोहोलावफुरि पार्कआव हाबनाय लोगो लोगो पार्किं स्पेसनि खाथियावनो नै सिजौ दंफां दङ, पाकानिसो बे सिजौ दंफाङा। ओमफ्राय मेन गेटआ बेथिं बै उनथिं नुहुरनायानो मेन गेट। जों दा टिकेट दानग्रोनोसै। 20 थाखा लायो टिकेटआ। टिकेटखौ दानग्रोनानै सिङाव हाबलांना नोंथांमोननो खोन्थिगासिनो। जोङो दा टिकेटबो दानबाय। नै टिकेटआ 20 थाखा लायो। ओमफ्राय दा सिङाव हाबलांसै। सिङाव हाबलांना नोंथांमोननो देखायनोसै। गेटनि डिजाइनखौ मोजां नाङो ने? पुरा आरनाइनि बायदिसो, आरनाइ जिनि बायदि गेटआ। जोहोलावफुरि पार्कनि टिकेटआ बेनो। नाय, गोजौआव लिरनाय दङ जोहोलावफुरि पार्क, सुक्लाय, तामुलपुर, बिटिआर होननानै। ओमफ्राय बेयाव जों सानै नालाय बेनिखायनो 40 रुपिस। ओरैनो सासेयाव 20 रुपिसल', 20 थाखाल'। पार्क सिङाव हाबनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि बिबारनि दंफां नुनो मोनगोन। बिदि समायना नजारा नुनो मोनग्रोगोन। बिराद मोजांथार। बिदि नाय, बे सिं सिं हाबलांनांगोन बे जोहोलावफुरि पार्कआव। बे जोहोलावफुरि पार्कआ जोंनि न'निफ्राय आरोना, जोंनि गामिनिफ्राय बारा गोजान नङा। 7.8 किल'मिटार, 8 किल'मिटारनि खाथियावनो। खाथि फैबाय थायो गेजेर गेजेर। ओमफ्राय दिनै सम मोननायखाय फैबाय। दा बिदि आरोना पार्कनि नजाराया। जि समायना। बिबारफोरा गैला, अब्लाबो मोजां नांदो। दालिया बिबार गायदोंमोनलै साननैसो सिगाङाव। दा बर्थमान बिबार गैथ'ला, लांदां जाबाय। अब्लाबो मोजां नांदो। नै गोजा गोजा बिबारफोरखौ मोजां नांदो। नैबे जोहोलावफुरि पार्कनि मिडल सेन्टारावनो बर'नि बिफा बड'फाखौ मुसुखा बानायना दोनदों। मोननै दङ। नैबे मोनसे, ओमफ्राय बै साइडथिं मोनसे। बेखौ माने सोरबा सोरबा बेवहाय आलारि बाथि सावफैयो। गेजेरावनो दङ नै आलारि बाथिया। नैबे जोहोलावफुरि पार्कआव नोंथांमोनाबो खेबसे भिजिट खालामफै, मोजां नुथारो। नाय, बे भिउ पइन्टनिफ्राय बिदि नुयो आरोना। मोजांथार ना पार्कआ? नोंथांमोनाबो खेबसे फै। आङो नैबे जोहोलावफुरि पार्कनि एड्रेसखौ गाहायाव डेसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना खेबसे भिजिट खालामफै। नैबे जोहोलावफुरि पार्कआव मोनसे जिनिस खोन्थिबाय थादों आङो। नैबायदि पाइन दंफां दङ। बिराद पाइन दंफां गायदो। नाय, क्रिसमास ट्रि बायदि नुयो आरोना। बे दंफांखौ बांसिन हिल्स एरियायाव नुनो मोनो, जेनेबा दार्जिलिंफोराव नुनो मोनो आरोना बे दंफांखौ। नैबे पार्कनि नेमाबो मोजांथार ने, जोहोलावफुरि पार्क। नेमानो जोहोलावफुरिखा। ओमफ्राय जायगायाबो समायनाथार नालाय। ओमफ्राय बे मा गुफुर गुफुर बिबार नुनो मोनदों बेवहाय, मा बिबारबा नामखौ मोनथिथ'वाखै। ओमफ्राय बिदि गोजा गोजा बिबार गायना दोनदों। बेफोराव सब दालिया बिबार दंजोबोमोन। माने बे पार्कआव फैनाय मेन सिजोनानो जाहैबाय जानुवारि आरो फेब्रुवारियाव, गोजां बोथोर। बे बिबारखौ बरिया नांदों खिन्थु। मा बिबारबा, मोदोमनाय गैया, अब्लाबो मोजां नांदों। बे गुफुर कालार, ओमफ्राय बै मोनसेया गोजा कालार। मोजांथार बिबारा। नाय, बिदि औवानि खुन्थि थुना दोनदो मानबायलांनो थाखाय। मजा। दिनैसो फार्स्ट नुदों आं बे बिबारखौ। नाय, मोजांथार। जिरायनो थाखाय बेफोरबायदि बानायना दोनदो, पाकानि दंफांनि मुरा बायदि। बे पार्कआव जिरायनाय बिदि दंफांनि मुरा दोनजुबना दोनदो गासैयावबो। ओमफ्राय थ्रि इडियट्स मुभिनि बायदि मोनदो आरोना। बिदि भाइब फैदो। माने थ्रि इडियट्स मुभियावबो बिदि नुयो नालाय, बिदि मोनथाम जिरायनाय बेबायदि नुदो आरोना। दहाय जिरायनाया बे दंफांनि मुरा बायदि, बे फाकानिसो। बेवहाय जिरायदोंमोन। ओमफ्राय साफाथार आरोना जायगाया। फुरा सिबबाय थायो नालाय, बेनिखायनो साफा। ओमफ्राय बिबार गैयाबाबो मोजां नांदो आरोना। हाग्रा बे बरियानो ग्रास दं नालाय, बेनिखायनो मोजां नांदो जायगाखौ। पार्कनि गेजेर गेजेर जोङो थाबायगासिनो। बिदि। फाकानि लामा बानायना दोनदों पार्क गेजेर गेजेर थाबायनो थाखाय। ओमफ्राय बे साइडथिं फुरा लांदां, माबा मोनसे गायबाथाय मोजां नुगोन, जेबो गैथ'आ बे साइडथिं। ओमफ्राय नैबे साइडथिं थांबाथाय, नै बेथिं थांबाथाय गथ'फोरनि गेलेनाय नुगोन आरोना। नोंथांमोनाबो गेलेफैनो हागोन। नैबेखौ मा बिबार बुङो? बरिया बारना दोङो खिन्थु बिबारा। नाय, मज्जाना बिबारा, मा बिबारबा बे? ओमफ्राय बे साइडथिं गोजा खालारनिबो दङ, बे गुफुर खालारमोन। गोजा खालारखौ देखायनि र'। नाय, नैबे गोजा खालारा, बेबो मज्जा बारदो खिन्थु। आङो दा बे सायावबो गाखोगोन, नोंथांमोननो खोन्थिगासिनो र'। दों आरोना। आ जाया। Oh my God! नुजरता बरिया नांदो बेवहाय गाखोनानै गथ'फोरनि। अब्लाबो आं गाखोदो, मोजां नांदो आरोना। बे एरियाया गथ'फोरनि गेलेनाय गोजा दंजोबखायो बे एरियायाव गासैबो। ओमफ्राय बेलासि टाइमाव गथ'फोरखौ गेलेहोनो लाबोयो बिमा बिफाफोरा। ओमफ्राय जोंबो दा इन्जय लागासिनो आरोना, बिसोरनि गेलेनाय माबायावनो, जिनिसफोरावनो, गेलेनाय जुलुनाफोरावनो जों इन्जय लागासिनो दा। मज्जा नांदों खिन्थु गाखोनानै। होद, खर' गिदिंगोन र' बायसाब। दालिया बिबारफोरा दै बिसोरमोन, दालिया बिबारफोरा रानजोब्बाय दा। बिबारनि सिजोन गैला नालाय, बे बिबारनि सिजोन गैला, स' गैला आरोना। दंफांफोरा थैलांजोबसिगोन। जानुवारि आरो फेब्रुवारियाव बेस्ट टाइम आरोना बे बिबारनि। पार्कआव जिरायनो थाखाय बेबायदि न' फिसा फिसा न' मोननै बानायना दोनदो। बे साइडथिं मोनसे बै नुहुरनाया, सिद्दा नुहुरनाया, ओमफ्राय बे साइडथिं मोनसे। बे फिसा न'आव दसे जिरायथ'दो जोङो। ओमफ्राय बे साइडथिं बिदि नाजारा, बै नुहुरनायाबो मोनसे न', ओमफ्राय नै जों थानायाबो मोनसे। दिनै गोबाव समनि उनावनो पार्कआव फैनानै मोजां नांदो आरोना गोसोखौ। गोबाव जाथारबायमोन, मास मोनथामसो जाबायमोन फैयैया। ओमफ्राय गोबाव समनि उनाव दिनै फैबाय। ओमफ्राय बै दंफाङाव डास्टबिन खालामना दोनदो। बिदि डास्टबिन दोननायखायनो मोजां नांदो आरोना। गेजेर गेजेर, पार्कनि गेजेर गेजेर गासै डास्टबिन दंजोबखायो। नोंथांमोना फैनानै प्लास्टिकनि बथल, चिप्स पेकेट बेफोरबायदिखौ बे डास्टबिनाव दोनबानो जाबाय। पार्कफोरखौ फैनानै लेथ्रा खालामनाङा। पार्कआव दा मोननैसो फट' लानोसै, ओमफ्राय मोननैसो इन्सटाग्रामनि थाखाय रिल बानायनोसै, ओमफ्राय थांसै आरोना। नैबे पार्कआ सुक्लाय दैमानि सेरावनो, फुरा सुक्लाय दैमाजों, दैमानि सेरावनो आरोना बे पार्कआ। ओमफ्राय नाय, बिदि दंफां सिं सिं जिरायनाय, बरियानो पाकानि जिरायनाय सियार बायदि बानायना दोनदो। नोंथांमोनाबो फैनानै जिरायफैदो बिदि जोंनि बायदि। मोजांथार ने बे दंफाङा? नाय, नैबे पार्कआव आङो गोबाव समनि उनाव दिनै फैदों। ओमफ्राय आङो जानुवारियावनो फैदोंमोन, माने मागो टाइमाव फैदोंमोन खेबसे। ओमफ्राय गोबाव सम जाबायमोन फैयैया, दिनैसो फैखाबाय उनाव। नाय, बिदि दंफां गायना दोनदो, बिबारनि दंफां। नैबे जोहोलावफुरि पार्कनि लकेसनानो जाहैबाय नावकाटानि खाथियाव। नावकाटा टाउननिफ्राय मथा मथि 2 किल'मिटारसो जाहैगोन। ओमफ्राय नावकाटा पार्क मारिबाबो फैगोन, ओमफ्राय इउटुबाव ओमफ्राय जोहोलावफुरि पार्क लिरबाबो फैगोन आरोना इउटुबाव। ओमफ्राय नोंथांमोना सार्च खालामना नायनो हागोन आरोना बे जायगानि भिडिअफोरखौ। नै आंनि खाथियाव नुनाया बे बिराद गिदिर गिदिर दंफांमोन, ओमफ्राय दानना होदो आरोना। खाथि खाथियावनो दानना होनानै ओमफ्राय दा रोदोमफिनदो, बिलाइ गोरलै गोरलै रोदोमफिनदो। दा बरिया नुदोना? नाय। गिदिर गिदिर दंफांमोन नाय, ओमफ्राय दा दानना होदो बे। नैबे जोहोलावफुरि पार्कनि भिउ पइन्टआ बै नुहुरनाया बे न'आ आं दहाय जे गाखोदोंमोन, बेनो भिउ पइन्ट आरोना। बे सानिफ्राय पार्कनि भिउखौ मोजां नुहुरथारो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, गाहायाव कमेन्ट खालाम, ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बाय।